खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय आरोना गिबियावनो नोंथांमोननि गेजेरावहाय आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय बे गोदान भिडिअआनो जाबाय नोंथांमोननि गेजेरावहाय नोंथांमोना एसेबाबो थाबनो नायनानै एसेबाबो मिथिखादों जानांगौ आरोना आङो मोनसे भिडिअ बानायदों स' आं बानायनाय साया जाबाय दाहाल मुभिनि सायावहाय आं भिडिअखौ बानायदों आरोना स' नैबे भिडिअनि क्लिपखौ नायना लागोन आरोना माने बुजिगोन आरोना होमबा नायना लागोदो भिडिअनि क्लिपखौ आरो नोंथांमोना बेसेबा गोबावनिफ्रायनो नेनानै दंमोन नायनो थाखाय दाहाल सावथुन बेखौहाय 12 सेप्तेम्बरनि तामुलपुरनि लेहराम बर' फिल्डआवहाय दिन्थिनो थांगासिनो दङ बेखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय आरो गासिखौबो लोगो मोनगोन होननानै आङो मिजिंथिबाय गोजोन्थों स' होमबा नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायबाय जानांगौ स' होमबा नोंथांमोनाहाय दाहाल मुभिखौ नायनो होननानै नेबाय थादोंमोन आरोना स' होमबा दाहाल मुभिखौ जोङो नुनो मोनसिगोन अब्ला गोसोफोरखौ नोंथांमोना माबायदि मोनो अननानै कमेन्ट बक्सआवहाय लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय आरोना तामुलपुराव देखायगोन आरोना 12 सेप्तेम्बरावहाय नोंथांमोनाहाय थांनानै बिथांमोनखौ सापर्ट खालामहैबानो जाबाय आरोना आंनि दिनैनि बे इम्परटेन्ट भिडिअआ बेनो आरोना बेखौनो नोंथांमोननि गेजेरावहाय आङो फोरमायनो होननानै आं दिसो फैदोंमोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा भिडिअखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय होमबा नेक्स्ट भिडिअनि थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो स' थेंक इउ बाय बाय